गिबि गिबियावनो रादाम बुथुमगिरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो लोगोसे रादाब नायगिरि गासैनिसिमबो बे सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै खुंगा ब्रैथिनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गिबि हाबाफारि बे गिबि हाबाफारि हिसाबै दिनैनि हाबाफारियाव थांफै गेट बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। बेजों लोगोसे गाहाय सायनासालि रुंसारि जितेन बर'नि जा बे गाहाय सायनासालिखौ बेखेवखांबाय। बेजों लोगोसे बिफां फुलि गायनाय बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो मावखांलांबाय। दा जोंहा दं मा होनो जामुंसालि बे जामुंसालिखौबो दिनै बेखेवखांबाय। दा बेनि उनाव जोंहा दं डेलिगेट हल बे डेलिगेट हलखौ दान्दिसे उनाव जों बेखेवगोन। दा जोंहा दं बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय बे थुनलाइयारि बादायलायनायाव जोंनि गं 42 दख'रानि सिङाव थानाय बे गासै फरायसालिनिफ्राय जों फरायसाफोरखौ मोननो हादों। बेवहाय जोङो गासै फरायसुलिफोरनिफ्राय बे खन्थाइ बादायलायनाय सावगारि एरनाय हरखाब बुंनाय बे हाबाफारिखौ जों लानानै दिनैनि बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गं 42 गामिनि खोन्दो आफाद दाना होनाय गासैबो दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे जायगायाव खुंनाय हिसाबै बे जायगानि गं 7 गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बे दिनैनि जानाखि बादायलायनाय हाबाफारि बे बादायलायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन बेखौ आंहा फोथायनाय दं। मोनाबिलि समाव दिनैनि जा थान्दै जथुम मेलाव बे थान्दै जथुम मेलाव जोंनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बेवहायबो जोङो ओरैनो गामि हिसाबै जोङो मोनसे गामियाव जोङो 10सा थान्दै लिंहरदो हौवासा हिनजावसा आरो गागि दा बिसोरखौ लानानैनो दिनैनि बे थान्दै हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन। बेवहाय जोङो दा गोदानै दानि सोलिबाय थानाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दागोन। दा बेवहाय जोंनि गासै दख'रानि दैदेनगिरिफोरानो बाहागो लागोन आरो रायजोनिफ्राय जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो गासै 10सा थान्दै लिंहरनाय जादों आरो गाबोन जिहेतु गाबोननि जानाखि जोंनि गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जा आफादगिरि फैगोन मनरन्जन सार। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि जे काउन्सिलनि जा चिफ मिनिस्टार सार बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि गासै माहारियारि आफादफोरनि जिल्लानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि बेयो। बे जोङो जोंनि दिनै सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जा जथुम्मा बे जथुम्मायाव जे जोङो जोंनि मिरुनि आफादगिरिखौ मोननो हादों, जोङो काउन्सिलनि जा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ मोननो हादों आरो मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि जिल्लानि आफादगिरि बिथांमोनखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासै रायजो राजाखौ जों खावलायहरदों जे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे न'खराव सासे सासे न' नेनो थानानै बाखि मानसियानो जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो जों फोथायनाय दं बे जोंनि मा होनो खोन्दोनि जोंनि दख'रानि गासै मावथिजों लोगोसे जोंनि गामियारिनि रायजो राजाया जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोबोद मोजां मोनो। बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन, लैहोर लैहोर फैनानै जोंनि मोन 7 गामिनि रायजो राजायाथ' गासिबो मोजाङै बाहागो लागोन आरो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोन 7 गामिनि अनगायैबो गुबुन गामिनिफ्राबो जाहाथे न'खराव सासे सुबुं बाहागो लाफैनांगौ बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों। जोंहा बै थान्दै मेलाव जे जोंनि जाथि दानाय जे जोंनि फरायनाय ड्राग्स जानाय बेफोरनि माबाखौ लानानै जों सावरायनाय जागोन। दा बे सावरायनायाव जोङो गासै जोंनि बर' रायजो राजानि जाहाथे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, सिगारेट बिरि सोबनानै स्कुलखौ फरायनायनिफ्राय थाथ'लांनाय बिथांमोनखौबो जों मा जाहोनाव थाथ'खो, मानि थाखाय थाखो आरो रायजो राजाखौ जोङो सांग्रांथि होनो नागिरदों जे जोंनि उथिफुनाय फरायसुला बिथांमोनखौ जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हानाय बायदि जे जोङो बिथांमोनखौनो लानानै जोंनि दिनैनि जानाखि थान्दै मेल जागोन बे थान्दै मेलखौ जोङो खुंफुंनो लादों। आरो जोंनि दिनैनि थान्दै मेलाव गैया होनब्लाबो जोङो 900सो मानसि जागोन आरो गाबोननि गेवलां मेलावथ' जोंहा 1500सो मानसि जों गेदारिं जागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो गिबि गिबियावनो दिनैनि बे जोंहा रामपुर बिजयपुर गामिनि जानाखि गेलेग्रा फोथाराव
साननायनि हाबाफारि लादों खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि दखरानि बेवहाय ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मा नि जायनाखि बडि फर्मेशन जागोन दिनैनि बे सेथि हाबाफारियाव आंखौ गाहाय सायनासालि बेखेवगिरि हिसाबै सानजा सानजारि दखरा आफादा हांख्रायनायलाय आङो दिनै बे सायनासालिखौ बेखेवनानै होलांबाय। जोंहा सेथि हाबाफारि दंमोन गेट बेखेवनाय, बेखौ टेकापाम जिपिनि मानगोनां देबज्योति स्वर्गियारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय, बिथांखौ साबायखर बावबाय। आरो लोगोसे जोंहा दंमोन आलासि जिरायग्रा नब्लां, बे नब्लांखौ बेखेवना होलाङो जोंहा फागुन बर' बिथाङा, बिथांजों साबायखर बावबाय। लोगोसे आरो जोंहा जामुंसालि दंमोन, बेवहाय बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होलांबाय मानगोनां बिसामरा पन्सायतनि जिपि प्रेसिडेन्ट सबिता स्वर्गियारि बिथां। बेबायदिनो जोंहा हाबाफारिफोरा मोनसेनिफ्राय मोनसे जोबलांगासिनो। नै दा जोंनि गेजेराव सोलिबाय दं जोंहा गथ'फोरनि जानाखि फरायसा फरायसुलिफोरनि खन्थाइ बादायलायनाय, मिथिखायै बुंनाय, बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे सानजा सानजारि दखरानि जानाखि साननैनि हाबाफारि, दिनै गिबि हाबाफारियाव जोङो बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे गोसोखां जितेन बर' बिथांनि मुङै गाहाय सायनासालिखौ गोसोखां हिसाबै बिथांनि मुङाव लाखिनाय जादों। बिथाङा थांनाय 2 बोसोर जास्लाबैयावनो, बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा अबथिरा जिउ रुंसारि जालांबाय। बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेखौ हास्थायो। आरो लोगोसेयै जोंनि जानाखि बे बिथां जितेन बर' रुंसारि जालांनाय बिथांनि न'खरनि गासै न'खरखौ जोङो बिथांनि जानाखि थालांनाय गावनि बिसि, गावनि असे फिसाला सानै आरो फिसाजो सासे आरो फंबायमोन, बिमामोन, बिथांमोना जानाखि गावनि आंगो फिसा जितेन बर'खौ खोमानांबाय एबा बिफाखौ खोमानांबाय। बिनि थाखाय बिथांमोना जोबोद दुखुआव दङ। आरो बिथाङा सासे जोंनि बे सानजा सानजारि दखरानि मावथि नङामोन बा आफादगिरि नङामोन, बिथाङा गोबां समाजारि हाबा मावलांदोंमोन। जेरै बिथाङा गिबियावनो जोंनि 3 नं नावकाटा गामियाव बिथाङा जोनोम जादोंमोन। 1979 मायथाइयाव बिथाङा जोनोम जादोंमोन। आरो बे 3 नं नावकाटा गामियावनो। आरो बिथांनि जोबथा हां बोनाय समान जाबाय 2025 मायथाइनि 21 आगस्टआव बिथाङा जिउ जोबलाङो। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा जोबोद सोलो गोनांमोन, जोबोद गोख्रों आरो जोबोद साहस गोनांमोन। बिथाङा गासैबो जोंनि दखरानि सिङाव थानाय सुबुंफोरखौ बा गासैखौबो जयै लाखिनो हायोमोन। आरो लोगोसे हाबा खारजो बायदिसिनाफोराव, दमासिफोराव, बैसागोफोराव, फोरबोआव गोबां रंजा बाजा फेस्ला रावजों बुंनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हायोमोन। बेबायदि मोनसे आखु दंमोन बिथांनियाव। आरो बेबायदि बिथाङा आरो गोबां हाबा मावलांदों। जेरै 3 नं नावकाटा एमइ स्कुल GS गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावलांदोंमोन। आरो लोगोसे गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि जुनाय जिल्लानि बिथाङा लेङाइ आफादगिरिबो हाबा मावलांदोंमोन। आरो लोगोसे जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफा महनपुर इउनिट एबसुनि आफादगिरि बिबानबो बिथाङा जोंनि मावलांदोंमोन। बर'नि गेजेराव बिथाङा गोबां हाबा मावलांनो, बर'नि समाजखान्थि, रांखान्थि, माहारियारि दानाय हाबाफोराव गोबां बिहोमा होलांदों। बिथांनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय, जोंनि दखरानि थाखाय बा बर' हारिनि थाखाय जोबोद खहा जालांबाय।
जोबोद दुखुआव दङ आरो लोगोसे बिथाङा जाबायदि हास्थायदोंमोन बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा जानाखि अबेथ्राय जिउ जोलांबाय जाहाथे बिथांनि मावनो थानाय हाबाफारिफोरखौ दा थानाय जानाखि एग्जिस्टिं दखरानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोजाङै मावो जों बेखौ हास्थायो आरो लोगोसे फैबाय थानाय बोथोरफ्राव जोंनि दखरायाव जेन मोजाङै मोजां हाबाफारिफोरा जालाङो समाज दानायाव समाजखान्थि रांखान्थि आरो हारिमु जौगानाय हाबाफारिफ्राव जेन मोजाङै मोजां जालाङो बिथाङा जेन जोंखौ बोर सारस्रिहरो आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय साइनेसालि बेखेवनायनि दसे सुंद' बिबुंथियाव नोंथांमोना आंखौ लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम मिडियानिसिम साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो आं बुंथिनायखौ फोजोबनाय जाबाय।